75,000 करि होगोन किन्तु मैया जोङो प्रमोदनि मोनसे स्पिचनिफ्राय जों खोनानो मोनबाय बिथाङा गासै बिटिसिआव 3,000 सेल्फ हेल्प ग्रुपनिल' मात्र 25,000 करि थाखा होगोननो सरकाराव थानाय बिथांमोना जोंनि रायजो राजाफोरखौ सिगिदों जायफ्रा न' मोनदों बेयाव थांबा न' मोननाय नङा आरो जायफ्रा सेल्फ हेल्प ग्रुप दङ बेयाव थांबा सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसाखौ मोननाय नङा बिथांमोना गावसोरनि खुगाजों दाबि खालामदों परिबर्तन गावनि खुगाजों दाबि खालामब्लाथ' जायाना रायजोआ मानिनांगोन दिनै बिथांमोना जायफोर खोथा बुंदों जे जों उमुक मावदों सान्थि लाबोदों साख्रि होदों हा हु होदों नुनायाव बहा मा मोनदों पासनाय सेरफां ब्लकनि दैदेननायाव मोनसे मा होनगोन बेखौ फुड रेलि लोगोसे ओमफ्राय मा होनगोन बेखौ जनजागरन हबा बे जादों दा बे हबायाव जोंनि दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा फैदों आरो बेजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोर फैदों दा दिनै जों खोब मोजां मोनदों दिनैनि बे सानाव मानो होनबा दिनै पासनाय सेरफांनि गोबां जोंनि पार्टि वार्कारफोर लोगोसे रायजो राजाफोर बेवहाय नुजाथिफैदों आरो मोजां खबरबाव दिनै जोंनाव बेवहाय इउपिपिएलनि बिथांमोननि बिसिडिसि चेयारमेनमोन बिथां जयेन जाफैदों फ्राय 100 जनसो वार्कारफोर लानानै आरो बे पासनै ब्लकनिनो माजबाद मण्डलनि कंग्रेसनि गाहाय नेहाथारि बेबो जयेन जादों लोगोसे बिनि बादैबो गुबुन गुबुन पार्टिफोरनि फ्राय 200निफ्राय 250सो मानसिफ्रा दिनै बिपिएफआव दिनै जयेन जादों आरो बाखि मोनसे मोजां खोथाबाव दिनैनि बे प्रग्रामखौ माने हेंथा होनो थाखाय गोबां नाजादोंमोन सरकाराव थानाय बिथांमोना जोंनि रायजो राजाफोरखौ सिगिदों जायफ्रा न' मोनदों बेयाव थांबा न' मोननाय नङा आरो जायफ्रा सेल्फ हेल्प ग्रुप दङ बेयाव थांबा सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसाखौ मोननाय नङा आरो लोगोसे अरुण'दय मोननाय नङा बेबायदि गोबां खोथा बिथांमोना ओनसोल ओनसोल मिटिं खुंदों आरो लोगोसे बिथांमोना माबा माबि आइबिएस राननाय फिसा फिसौ बुस्थु राननाय बेबायदि हाबाफारि लानानै होबथानो नाजादोंमोन अब्लाबो गोबां मानसि बेवहाय आंनि नुनायाव फ्राय 4,000निफ्राय 5,000 मानसिया बेवहाय जमा जादों आरो बिथांमोना गावसोरनि खुगाजों दाबि खालामदों परिबर्तन गावनि खुगाजों दाबि खालामब्लाथ' जायाना रायजोआ मानिनांगोन दिनै बिथांमोना जायफोर खोथा बुंदों जे जों उमुक मावदों सान्थि लाबोदों साख्रि होदों हा हु होदों नुनायाव बहा मा मोनदों दिनै हा हुनि खोथा जुदि जोंनि ओनसोलाव जों बुङोब्ला दिनै बेवहाय बिथांमोना हा हु होनायनि थाखाय जेबो बेबस्थाखौनो लायाखै दासिमबो जेबो जायाखै फरेस्टनि हाफोरखौ होनायनि बेलायावबो जोंनि समाव जों जिखिनि होबाय बिनि उनाव बिथांमोना दिनैसिमबो रावनोबो हा हु बेवहाय होनायनि बेबस्था लायाखै आरो मैया जों खोनाबावदों प्रमद बर' बिथाङा बुंदों माने खिलुनजियाफोर गासिनोबो हा होगोननो बेवहाय आरो मानो खिलुनजिया जाय जायगायाव 2003नि सिगाङाव जायफोर थागिबिफोर दङ बिसोरनो गासैबो बिटिसिनि थागिबि जा मोनसे आयेन जाखाबाय आरो बेवहाय खिलुनजियानि खोथाथ' फैनो नाङा नङा होमबा बिथांमोना होनो गोसो दंना गैया होनो हागोन ना हाया जा बेयाव सन्देह जायो आरो ओमफ्राय बिथांमोना नाय महिला सबलीकरणनि मुङाव सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसा होगोन होनना बुंबाय बिथांमोना बुंदों मा प्रतिथु महिला सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 करि होगोन किन्तु मैया जोङो प्रमोदनि मोनसे स्पिचनिफ्राय जों खोनानो मोनबाय बिथाङा गासै बिटिसिआव 3,000 सेल्फ हेल्प ग्रुपनिल' मात्र 25,000 करि थाखा होगोननो बे स्किमखौथ' जोङो गोदो मोनसे समस्थियावनो आङो 3,500 सेल्फ हेल्प ग्रुपनो 25,000 करि थाखा होदों अब्ला बिटिसिआव 3,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो होबालाय बेलाय मा परिबर्तन जाखो बियो जेबोथ' गैयाना बिथांनो ओंखायनो आं बुंनो लुबैदों बिथांमोना जेबो मावनो हाया दावबायारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां मार्केट रङिया रेल स्टेशननि साखाथियाव केसिके मार्केट थानाय हरि मन्दिर लांगोनायाव गोदानै आरबाजै हटेल बेखेवबाय बे आरबाजै हटेलाव गोबां बर'नि जानाय बायदि रोखोमनि ओंखाम ओंख्रिफोरखौ जानो हागोन दावबायारि नोंथांमोना रङिया ओनसोलाव दावबायफैयोब्ला रङिया रेल स्टेशननि साखाथियाव थानाय आरबाजै हटेलाव हाबनानै बोथिसे ओंखामजों गोजोनै जालांनो हागोन हरि मन्दिरनि लांगोनायाव थानाय आरबाजै हटेलाव हाबफैनानै ओंखाम रुटि परटा साहा आरो फास्टफुड बायदिखौ जाफैनो खावलायदों लोगोसे नोंथांमोना अर्डार खालामना दोनहरनो गोसो जायोब्ला थोंजोङै 9893850913 आरो 7635885652 जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन